dia takutno जों दिनै अरो आरसपारा नक्सिरा कमिउनिटि हल कायसा दिनै जिकनसा कक्राबलाय mang pandang लायसा आबुनि मेन उद्देश्य हंखाय फाइनाय 9 तारिख दिनै कलानपुर विधानसभा बिसिमखजा दिनै आरसपारा नक्सिरा कमिउनिटि हल दिनै पूर्व त्रिपुरा लोकसभा आसननि थांनाय बाताय गोप्लायनाय दिनै एमपि बरमगोनांजों दिनै महारानी कृति सिंह देबबर्मा बो विजित खालायनाय विजित खालायनाय दिनै एलाकानि गाव समस्या दं आबरकनो बो खोनानाय दा दिनै जे नांमानि सुख दुख जों तामो नाङै दंखा दिनै आमचायरको तामो जों दिप्राय बुङै दंखा तामो मानथायनो जों माननानै नां दं आबरकनो जों दिनै महारानी बेमालाय जत्तनो सालायनाय आबुनि बागै आमचायनि जत्त लुकुरकनो आं कबगो 27 कलानपुर प्रमोद नगरनि बिसिङाव खबजाक जत्त खाजानि ताकुते बुकुक संनो आं अरो पार्टीनि को खाया जत्त तिप्रासा ताकुते बुकुक सं खायदि बस्कांनि 9 तारिख 10 ता तामानि जरावो तिनि आरसपारा नक्सिराय कमिउनिटि हल नग जत्त नरक आनि खाजानि ताकुते बुकुक सं जत्त खायदि तिनि बरम गोनांजों महारानी एमपि बाय पूर्व त्रिपुरा लोकसभा आसननि एमपि बाय मालायै नरक जत्त कक नंनि नांमानि कक सुख दुख आबो बेबाद नरक सापायदि आजरा गाहाम नरक नरिवि दंग तिनि एमपि फायनाय तिनि आमजायो आबोनि बागै आं खागोनां तिप्रासा लुकुरकनो आं जत्तनो कबगो नरक जत्त फायो अपानलानो मोसांगिनानि बागै तिनि बरम गोनांजों एमपि बाय कक खालायनाय बायदि नरकनो जत्तनो आं कबगो आबोनि बागैसो जों दिनै जिकनसा दिनै प्रस्तुति मिटिं एमपि फायनायनि बागै जों जौगालायमानि खायसा मिटिं आसुकनो जत्तनो हामबाय नरक पगि फायनाय 9 तारिख मासनिनो दिनै 6 तारिख आबोनि 7 8 9 तारिख 3 दिननि सालतामनि बिसिङावनो अ जागायावनो नक्सिराय कमिउनिटि हलनो दिनै बरम गोनांजों एमपि फायनाय दिनै महारानी नरक जत्त फायो महारानी बे मालाय बायदि ताय जत्त सुख दुख महारानी न सापायदि नंनि ताम मुसुङै दं ताम मानानि नां दं अ आमजायो आबरबो नरक साय माननाय आबुनि बागै जत्तनो नां कबगो नरक जत्तनो जरानि बिसिंनो फायदि जत्तनो जानजानि मुसुंमानि फाय कक सानानि बागै नरकनो आं कबगो हामबाय